Tinggal rantai supaya kau kena lagi. Satu dong berarti nih. Tinggal rantai supaya nih. Ini nasa nih nangka ya. Bola senang lah. Man, bitter kita kumatannya kan. Harus tuh ya. Hello, logoफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेनो सोरखौ बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर दिनैसो सान्दुं दुंदो बेसांबा दिननि उनाव बेसांबा हाबा जि जोम सुनाय गाननाय जोमनाय अयथासार बुरजा सुदो आइ खिब लामना दोनहैदो अरनानै दा जि जोम सुदो ओंख्रिबो संदो सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संलायबाय सान्दुं दुंबा मा आरो हाबा जायो गाननाय जोमनाय बेसे सुस्रांदो हाबासो फुर्ति खालामना दोनो ओरैबायदि जि जोम ओंखारो बेसांबा बुरजा हानांलामोन अखाया सान्दुं दुंनायनि साफा सुफा खालामनि गामलेमा इनो सोंजोबना थादो अखा बोथोरनि मान दिन अखा हाबाय सप्तासेसो जाबाय खोमा अखा हानायानो न' सिबनायाव मा लुनदाव दाव आन्थुना थालायखो माने अखाया फाइबानो बिसिनायाव मा मानसि इयो जानोबाल' फोजानांगो दा जानोबा उथिसिगोन आरो फेन बन्द' खालामना दोनग्रो आं दा नमा खालाय सिलाय इ थाबाथाय बिसिना साफा खालामनांगौ बिसिना बना होला रं बखै खना खना सादा गारना दोनो नाय माने मान लेथ्रा इयो नङाबा न'आनो दाखोर जाया जानिया जारुवा माबासो मा होनो इखो नालेंखरनि जारु गामलेमा सिबनो मोजां जायो ओइ बुखि लावरां आन्थुना थादो सिबला हरजागोन आंदो भुलाबाला नै बक्स दामग्रायाबो बोसोरसेबो जोरासै हामा जादो फाहामनांगोन एरखा बखै ले मा खायमा बुस्थु थेमायलाय सोर दोनफैदोसै बखै आन्दो खिदोनलायदो मा बुस्थु नायनो रं मान बिथोरखै दोनखोमादो नाय माने मा बुस्थु इयो माला जन्था बायना दोनफैनायलै इयो ओमफ्राय फा ओइ इबा हाय मालानि ओइ इ मा बुस्थु ओइ नङा इ मालानि जन्था इयो हो माला बायना लाबनायखो सिरि सांसिंखो दोनखोमालायदो माला बायना लाबनाय जन्थाखो मा जन्था फैसासो गैया होनो माला बायना दोनफैनाय माबानिसो सोर बायना हरनाय लोगो खासेनि एब्र'नांगौ बेसे लानायलाय 350 लादो खोमा 350 जन्था मोनो गथ' फिसानिखौ 350 मोना फिसा लायनानै 1000-1200 लाखायो फालतु बाथ्रा बुंफैदो फैसा गैयासो होनदो जन्था बायदो दानफिनजोब गारना दोनग्रो आं बेसे लानाय 500 लादो खोमालै लागोन 500 इ अनलाइननि जन्था जागोन इयो स'आव अनलाइन खालामखोमानानै न'आव लाबोना दोनफैखोमादो इयो मा सैतान साला फैसा गैया होनना आंनाव बिबाय थागोन मस्थ' दा सिरि थादो फेन गैया ना फुजा गैया मा गैया नोंनो मानो जन्था नांबाय थागौ जरा खनसेनि गुफुर बायनायाबो गाननाय जायाखै रख' फिसा बारायनो दोनद' 500 लादो आंनोबा दख'ना गस्ला बायनायाव फैसा थाइसे होआ जन्था बायदो र' आंबो नायनि नोंनि जन्थाखौ मानो लाबोना दोनफैखोमादो मा सैतान साला इयो उथि सोर खोथारलै जामा समाय दानफिनो मा गोलोमजोब्बाय मानसिया लानो थांना बाय
मान सैतान हौवाफोरानो द' लेथ्रा प्लेया जागोन आं दुगोन दा टाइम जाबा माबायाव थांलायसिगोन जिमाव फायबाफोर बिसिनायाव थाफैलायसिगोन बिदि जाबाय नोंनिया खामानिया दे ओंखाम जानोसै ओंख्रि मोनसिगोन मा सेना मा नांदो मा बार संनोसै आङो दिनै मा नांदो सान्दुं दुंद्रा दिनै रानथेजोब्बाय नै नोंनि ना सानाया नांखायाना बयलारसो नांलायबाय अमा गैया दिनै जाना बयलारसो नांबाय थायो सियाखौलाय मानोथो नाङासै दिनैलाय नै बयलारजों माबा मावाना नै बारलाय दिनै फिसा फिसा बयलारसो नांबाय बयलार जाबाय थानोबा बेलाय आं अमा नाङाखैनो मालाय नै जोंहा हौवाया सेन सानाया अमा नाङाखैनो जोंहा सेबखांलायना सादों मालाय दे आं माबा सुना हरदो सुदोबा सिनानै जाबोर दंगायनो बयलारसो नांबाय थायो बयलारानो बारियाव नांना थायो सेनावनो सुदो माबा नांला खानसेबोनो मोजां सं दै आरो मोजां सु दै रानखेबनायनि बेदरफोरा एकदम बिजानु थायो मोजां माबा दै ओइ अखा गैयाना दै रानथेबनायनि बेदरफोरा एकदम माबायो अखाया हालायसिगोनानो दे थाब सं जालायनोसै बेदरखौ खमायदो आंनो हा बुरजा मोननो नांगौ सेनाव नांनाय बुस्थुखौलाय मा बुरजा नांगौ हौवाना बिराद कनजुसि जायो जाबा लोगोफोर गा बुरजा लायो आंनो खम होयो देहायानो हामलांजोब्बाय नुवाखै लोगोफोरनि हामजोब्बाय नै बेदरानो खमथारो दांनो गा बुरजा लायो गुरनाय ना मायो गुरनाय ना सेननि बरिया दा मोजां जानांगोन मोनफैलायबाय लोगोफोर जिबनिफ्राय नेंब्रु दा कारजि रोसि लोंनोसै फ्रिजनि दैदो जानु ओइ उथिले कारजि रोसि लोंसै दे कारजि रोसि बिराद नेंदां थानायाखै दे बिराद गरम फेनाव खान्थिलानि बा आराय घन्टा बानायदो दिनै आराय घन्टा दे खोनागोना खोनायाखै थाब बानाय मोनाबाय इमान उन्दुबाय थाया मानसिया थाखानाय फिल्मफोरखौ नायबाय थायो नामा मा नायदो दिले आं पान मोनलै कारजि रोसि सेब बरियासो फ्रिजनि दै गुसु दे ड्रेसा सोलायगोन दे थांफाय आं ड्रेस सोलायनि सेबाबा सेबान होमबालाय माथ' गाज्रि बाय सेबनायाबो इमान नेनांगोनालै हाय आं होनखायो फायबानो सेबना दोन जिमनिफ्राय फायबानो मोनलोंफैनांगो ओरै नेबाय थानांगौ दे है सामस दसे एरख'यो आखाइजों सेबनांगो हा बिराद गरम सान्दुंबाबो सान्दुं अखाबाबो अखा मा खाख्ला जादार नोंहालाय आं थांनो ओइखि थांनाया ए भिडिअ बानायबायखि थांजाया अ आं एसे बुथारनांगोनसो दे थब नेक्स्ट हालाबा गरमाव बिराद गरम मोनदों दिनै हायाखै थानोनो
अबस्था बया आराय घन्टासिम बानाय धेमालि नामा दिनै ओरैनो दे बानायथाब ओरैनो गाज्रि रोसिया आथिं बोखाना लोङैनो मा गाज्रि रोसि सोबनाय जादोंलै मानो जायाखैलै मा गाज्रि रोसिलै माबाना लोंनो हाया नामा सुरुख'ना लोंनो हाया इखो बेफोर बेगर जाब्रा जुब्राखौ लोंनांगौ इखो जों सुवा माबादो सुरुख'ना लोंनो हाया मानोबा बांसिन माबाना आं सरना माबानांगो आं आन्दुना थादों माखौ दिस्टार्ब खालामफायो सोरनाव लोंनो हाया ये क्या है बवानिबा गार'लायनांगो लोङाबा था बेलेग हाबा मावो आरो बुस्थुखौ सरनोबा मोजां बानायनांगो सिटनिदो मोजां सरना हाया नामा नेवमान खामानिखौनो मावना नेवमान खामानिखौ मानो बायो गाज्रि रोसि सेबनाय जादों नामा इ बेगर माखाय जाब्रा जुब्राखौ लोङो नामा नोंहासो मानो फानथानै बेगरा एख' नोंखाया लोंजायो लोंना ला नाङा आंनो आंदि लोंखायाबो लोङा आङो जों गाइखेर सा लोंबाय थायो लोंखायाबो बेफोरखो नोंहासो मोनलोंगाबाय जोबखाया लानानै मालाय हारसिं सेबना लोंबाय गोथाव जादों नों सेबनाया एख'नो लायाखै गोथाव जादो लोंबाय आरो होनलाय गिलासा बायना फै बायबाथाय बहानिबा राग जोंनाय हौवाफोरनि जोलियानो गिलास गारनाय हेलौ लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो आंनि जाय भिडिअ आरो आंनि भिडिअ जाय गोदान फैदों बिथांमोनाबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय